हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि रमेन टेक्निकल बड यूट्यूब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स दिनैनि भिडिअखौ खालामनो थाखाय जोंनिनो लोगो सासे बिथाङा खावलायहरदों थ' बेनिखायनो फ्रेंड्स आं बिथांनि रिक्वेस्ट लेखा आं दिनैनि नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय। थ'ब्ला फ्रेंड्स फैदो जों जागायदिनि लेट्स गेट स्टार्टेड। अब्ला फैदो फ्रेंड्स जोङो नायदोनि जों माबोरैहाय जोंनि डिलीट जालांनाय कल डिटेल्सखौ जों माबोरै नायफिननो हायो बा जों रिकभार खालामफिननो हायो। बे भिडिअखौ बानायनो थाखाय आंनिसिम रिक्वेस्ट फैदों बिथां रिबल बर' बिथांनिफ्राय फैदों। थैंक यू सो मच रिबल बर' नोंथाङा खावलायहरनायनि थाखाय। इयुनावबो नोंथाङा बेबायदिनो भिडिअ खावलायहरबाय थागोन होननानै आसा खालामबाय। फ्रेंड्स कल हिस्ट्रिखौ नोंथाङा रिकभार खालामफिननो थाखाय नोंथाङा नोंथांनि प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एप्सखौ डाउनल'ड खालामनो नांगोन। बे एप्सनि मुङानो जाहैबाय फ्रेंड्स कल हिस्ट्रि मेनेजार। अके फ्रेंड्स नोंथाङा नैबे कल हिस्ट्रि मेनेजार होननाय मोनसे एप्सखौ नोंथाङा इनस्टल खालामनानै लानो नांगोन। फ्रेंड्स आं बेवहाय इनस्टल खालामनानै लाखादों। दानिया फ्रेंड्स आं बेखौ दाननानै होबाय। अके फ्रेंड्स दानिया आङो आंनि फनाव थांगोन। फ्रेंड्स आंनि फनाव नायदो बेवहाय आङो मोनब्रै दानि बैसो कल खालामदोंमोन। दानिया फ्रेंड्स आं बे कल हिस्ट्रिखौ टटेलि डिलीट खालामजोबगोन। थ' आं बेखौ बेबायदि सेलेक्ट खालामबाय। खालामखांनायनि उनाव फ्रेंड्स मा खालामबाय आं बेवहाय डिलीट होननाय अपसनाव थुनानै होबाय। अब्ला नायदो फ्रेंड्स मा जालांखो बे रिसेन्ट दानि बैसो कल खालामनायनि जिथु डिटेल्सफोरा बे टटेलि डिलीट थांजोब्बाय। दानिया फ्रेंड्स आं बेखौ माबायदि रिकभार खालामफिननो माबायदि नायनो फ्रेंड्स आं मा खालामगोन बेखौ बेबायदि मिनिमाइज खालामबाय। बेनि उनाव मा खालामगोन फ्रेंड्स आंनि जिथु कल डिटेल्स मेनेजार कल हिस्ट्रि मेनेजार होननाय एप्सखौ आं बेबायदिहाय खेंबाय। थ' नायदो अब्ला फ्रेंड्स आं बेखौ खेंनाय लोगो लोगोनो मा नुजाखो नाय अल नुजाबाय। बे नोंथिया नायदो आं हमना ला आउटगयिंआव मा खालामदोंमोन आं बेखिनिखौ नायदोंमोन फ्रेंड्स। अब्ला बेवहाय गासै ओंखारजोब्बाय। फ्रेंड्स बेवहाय इनकामिंआव थुना होयोब्ला नोंथाङा इनकामिंबो नों मोनगोन बेवहाय। अके फ्रेंड्स अब्ला नायदो फ्रेंड्स आं गासै मोनब्रै खालामदोंमोन थ' बे मोनब्रैनि डिटेल्सआ ओंखारबाय। अके फ्रेंड्स अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जों माबोरैहाय जोंनि कल हिस्ट्रिखौ जोङो डिलीट जालांनाय जोंनि कल हिस्ट्रिखौ जों माबोरैहाय रिकभार खालामफिननो हायो नोंथाङा बेखौ बुजिबाय। थ' फ्रेंड्स भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। फ्रेंड्स उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों नोंथाङाबो जुदि आंखौ माबाफोर भिडिअ जुदि बानायहोनो लुगैदोंब्ला फ्रेंड्स आंखौ नोंथाङा रिक्वेस्ट खालामहरनो हायो। थ' रिक्वेस्ट खालामहरनो थाखाय आंनि जायखिजाया भिडिअनि सिङाव नोंथाङा लिरबानो जाबाय बै भिडिअनि नामखौ जाय भिडिअखौ नोंथाङा आंखौ बानायहोनो लुगैदों। थ' भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे फ्रेंड्स बेखौ नोंथाङा शेयार खालामनो दाबाव। आरो फ्रेंड्स जोबथारनायाव मस्ट इम्परटेन्टलि नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै लायो जेन। फ्रेंड्स नोंथाङा जुदि खायसे डाउट दंबोयोब्ला खायसे बुजि मोननो थालांदोंब्ला आंनिसिम नोंथाङा मा मेसेज लिरहरनो हायो। थ' मेसेज लिरनो थाखाय नोंथाङा कमेन्ट बक्सआव हेस रमेन बर' आस्क बेबायदि लिरनानै नोंथांनि सोंथि नोंथांनि डाउट बा नोंथाङा जुदि आंखौ भिडिअ बानायहोनो लुगैदोंब्ला बै भिडिअनि मुंखौ नोंथाङा लिरनानै कमेन्ट्सआव एंगारनानै गालां। अब्लानो फ्रेंड्स नोंथांनि खावलायनाय लेखा आङो भिडिअ बानायनो नाजागोन नङाब्ला नोंथांनि सोंथिनि फिननायखौ होनो नाजागोन सानडे स्पेशल कमेन्ट बक्सआव। अब्ला फ्रेंड्स उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हैव अ नाइस डे। गुड बाय।